लोगोफोर ओरैबायदि माने नारें गोखै जानो लुगैबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि यामि जानोसै आरो ना गोखैबाबो हेलौ लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना लोगोफोर दायो दिनैथ' बिराद सान्दुं गोसा ना लोगोफोर ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मा भिडिअ शेयार खालामनो हायो दिनैबो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय आरो ना लोगोफोर इमान दिन अखा हानानै माने जोंहा मैगं बारियाव फैनो मोनाखैमोन आरो ना ओमफ्राय आं दिनै मैगं बारिखौ नायनो फैदो दिनै सान्दुं गोसाथार दुंदो आरो ना लोगोफोर माने दिनैसो एकदम स्रां स्रां दुंदो आरो ना बेसेबा सप्तासेनिबो बारबाय आरो ना अखा हायै हायै माने फैनो मोनाखै मैगं बारिखौ नायनो आङो ओमफ्राय दिनै फैबाय आरो ना लोगोफोर नै बिराद साफा जादों आरो ना लावफोरा नै अखा हानायजों जि मोजां जादों नै लोगोफोर मैगं बारियानो बेसेबा समायना जाखाबाय आरो ना ओमफ्राय नै इफोरबो लोगोफोर नै लाव माखाया साफा साफाथार जादों अखा हानानै बेसेबा गोबाव जाबायमोन फैनो मोनैया दिनै फैबाय नालाय फारसेनिफ्राय नायलांखाजोबनोसै आरो ना लोगोफोर बबेथिं बबेयो मा जादों नायनोसै अखायासो बुबथाबखोना माखो नायनोसै आरो ना नोंथांमोननोबो देखायनोसै आरो ना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंहानि मैगं बारियाव माबायदि रज'जोबखो आरो ना लोगोफोर जोंहानि दुन्दिया माने प्लास्टिक खोबना होदोंमोन आरो ना अखा हानानै ओमफ्राय लावगा लावगि जाजोब्बाय आरो ना ओमफ्राय प्लास्टिकखौ बाबाया दिनै बोखारना होबाय आरो ना नै जि साफा रज'बोबायमोन आरो ना नै लोगोफोर ज्राव आरामथार रज'बायमोन ओमफ्राय अखा बुथाब जानो गिनानै प्लास्टिक खोबना दोननानै माबा गोलावसो जाजोब्बाय आरो ना नङाबा बिदि जायामोन आरो ना लोगोफोर जि साफासो जायोमोन ओमफ्राय नै लोगोफोर बिथिंजा लाइ गिदिर गायदो आरो ना नै लाइ गिदिर आलासे लारिसे गायना होबाय आरो ना ओमफ्राय नै इथिंजाय बानलु गोसोम गायदो नै लोगोफोर बानलु गोसोम नै ओरैखि गायजोबदो आरो ना नै बिराद माखासे खेथि मावदो आरो ना लोगोफोर जोंहा एबार नै बिराद इखिजा बानलु गोजा ओमफ्रायो नै बिथिंजाय आरो इखिनियाव जेबो गायनाय जायासै ओमफ्राय नै बेयाव अलकबि गायदोंमोन आरो ना लोगोफोर नै माबा अखाजों बुबथाबजोबना बोरैबा जाजोब्बाय आरो ना नै अलकबिमोन आरो ना इसे देरहांबायानो नै अलकबि नै लोगोफोर ओमफ्राय इथिं जादों नै लेस्रा ओमफ्राय इखिनिया सब लेस्रा आरो गोजा आरो ना लोगोफोर नै एकदम बेसेबा गोजानालागै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बे थारिसे आरो एकदम जोगोनार आरो ना लोगोफोर नायलांदो नोंथांमोना नै लोगोफोर बेसेबा हिट नुखादो आरो ना माने मानबाय इसाय माइ गद फिस्लायलायबायसां बेसेबा साफा जाजोब्बाय आरो ना नै लोगोफोर माने मानबायजोब्बाय नालाय माबाया लेस्राया नै लोगोफोर बेसेबा गोजानालागै आरो ना ओमफ्राय आं दा इफोरखौ नायनो फैदोंमोन नालाय नै लावफोराबो लोगोफोर मानबायजोब्बाय नै बेसेबा आराम जाखादो आरो ना ग्लब हासार होनाय जादों नालाय आरो ना लोगोफोर गोबोरखि हासारनि आरो ना नै जि गोदोर जाखादो आयौ फिथाइ थाइबा जि साफा नुखागोन आरो ना लोगोफोर नै माखासेया नै आरो मानि थाखाय बिदि गोमो जाखोथाय हमनानै मोनला आरो ना लोगोफोर नै मानबा गोमो जादो इयो ओमफ्राय जे बेसेबा लारि आरो ना लोगोफोर आं बैथिंहालासे थांबाय थाथ'ला आरो ना ओइ माखासेया जोगोनार गोजा एकदम जोगोनाराबो गोदोर मानबायखागोन नालायथो बेनिखायनो एसे गोजान गायना होखानाय जादों आरो ना लोगोफोर नै माने गोलाव जाहांबायानो बिजौआ नै माने गावदो गाव सौथुलायजोब्बायनि थाखायनो बाय गोजानाव गायखानाय जादों आरो ना ओमफ्राय दायो आङो नायखांबाय लोगोफोर नायलाय ओरैबायदि लारि नुखायो आरो ना ओमफ्राय आं बै दब्लायसेजाबो थांसै आरो ना लोगोफोर नै माखासेयाबो सब जोगोनार ओमफ्राय बैथिंजाबैनो लोगोफोर जि साफा जाजोब्बाय आरो ना सोमखोरनो दायो आं दब्लायसेसो थांलायनोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय सान्दुङाबो बिराद गोसा आरो ना दिनै माने देन्जार सान्दुं गोसा ओमफ्राय लोगोफोर जेथिंबो माने बेलेग मैगं फोजोबना होदो आरो ना बिथिंजाय आरो लाइआनो गायना होबावबाय ओमफ्राय नै बियो जाबाय गरसि आरो ना लोगोफोर नै गरसिबो होदो ओमफ्राय लेस्रानि गेजेर गरसिबो होना होबाय आरो ना नै गरसियो ना लोगोफोर गरसि दाब्ला बोरमा गं गरसि नै लोगोफोर रज'हांबाय आरो ना अखा हानायजों जि साफा जाबाय माने हाफोरखौलाय मानोथो ओरैनो दोनलाबायनो लोगोफोर बिनि थाखायनो बेलेग बिभागनि गुबुन बिभागनि मैगं थाइगं गायना होनांगौ आरो ना लोगोफोर ओरैनो बेसेबा सोरनाबा मोसौआनो फैना दंफायोहाय नै भगबान मोसौफोरखौ निदि खाथियाव होयो बिमाया बखि दोङो फिसाखौ फैना थाफैबाय इयाव लावखौ जाजोबा गैला आरो ना हाफोरखौ ओरैनो दोननाङा लोगोफोर माने बेलेग बिभागनि मैगं थाइगं गायना होनांगौ आरो ना नै लोगोफोर बिथिंजा माने बोरमा हाबजानो गिना जोंहा इखि नेट सोंखादो आरो ना नै लोगोफोर एकदम आरामसे दायो आं बिथिंजाबो बैथिंजा बिराद लाव गायदो लोगोफोर जोंहा इखिजासो बांसिन लाव गायदो आरो ना ओमफ्राय दा आङो बिथिंजा नायनो थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर नै बिथिंजा आरो सबाय गायदो मुस्रिनि बाहेरजा आरो ना नेटनि बाहेरजा सबाय ओमफ्राय दायो नै बिथिंजायबो बेसेबा साफा माने बिराद मोजां जाबाय आरो ना लोगोफोर बिखिनियासो गोदोरसिन जाबाय जोगोनारा नै ओमफ्राय बेफोरो जाबाय लेस्रा आरो ना इखिजाबो होदो लेस्राखौबो बुरजा माने गायखादो आरो ना लोगोफोर आलासे नायदोलाय एकदम जोगोनार आरो ना लोगोफोर नै नोंथांमोनाबो बेफोरबायदि गायनो हागोन आरो नै लोगोफोर जोगोनारा नै फांसे फिसाथार
नै थां माथां माबा लावानो बेलथायनासो दोङो लोगोफोर नै बेफोरखौ नायनो होनना फैदो आरोना आङो लोगोफोर एकदम माने अखाबो हादोंमोन नालाय अबेनि माबाया बिजौफोरा बुथाबखो होननानै नायनो फैदोंमोन नालाय नै लोगोफोर जेबो जाथ'वाखै आरोना बर्तमान अखा हादोंबाबो मोजाङैनो दंथ'जोबो आरोना लोगोफोर गासैबो नै एकदम माने बेफोर गोलाव गोलाव मानबायजोब्बायानो नै बाराबाथाय आंना बिजौखौनो खाना लांनायसो गैया फिथाइ थाइनो होनो गारना जि साफा जाखाजोबदों आरोना गासिखौबो लोगोफोर आङो गाज्रि जादों नामा होननानै साननासो नायनो फैदोंमोन आरोना गाज्रि जायाखै इसोरनि अननायाव अखा बुबथाबाखै आरोना माने दंफांबो गैया नै जेबो गैया लांदां दांसो माने लोगोफोर थेवबाबो बुबथाबाखै आरोना नै ओंखायनो बिराद मेंबायलै खस्थ'थार आरोना लोगोफोर माने खेथि खालामदो नालाय नायनो फैयाबाबो जाया नालाय ना लोगोफोर ओमफ्राय नायनो फैथारबाय आरोना आङो नै माने थाइनोनो जासिगोन आरोना लोगोफोर बिबार बारख्रिसिगोनानो बिजौआव बिबार फिसा फिसा लाख्रिजोब्बाय आरोना लोगोफोर नै बिथिंजायबो दोंजोबो गासैबो ओमफ्राय मोजां जादों माने नै बियो मोनसेया माबा बोरैबा गोमोमो जादोंलै नै लोगोफोर मानोबा गोमोमो जादों नै माने बेमारसो जाखो ना माखो मा जानानै इदि गोमो जाखो मिथिला आरोना लोगोफोर बिफांसेया बेयाव मुला फोदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मुलायानो जायासै मानि थाखाय जायासैबा मिथिला आरोना लोगोफोर ओमफ्राय मुलायानो माने रज'वाखैयानो नै फिसा फिसा ओरैनो गोरलै गोरलैसो आरोना ओमफ्राय नै लावफोरा इखिबो ओमफ्राय लोगोफोर दरं फुलाबो मार साफा गोरलै गोरलै जाबावदो आरोना लोगोफोर माबाया खांसिं साना मा होनो आरोना लोगोफोर बिराद साफा जाबावदोसो आरोना गोरलै गोरलैनो नै लोगोफोर दरं फुल मैगङा माने खांसिंसा मैगङा आरोना नै मार साफा जादों आरोना बिबार बारनाय खनजाखै बेसेबा गोरलै गोरलै रज'बावदो आरोना लोगोफोर मा साफा जाखादों आरोना ओमफ्राय एसे बुरजा थानायबा आङो आरो फुनानै फानबावनो हासिगोन आरोना लोगोफोर दोंनायाथ' दोङो नै गोबां दोङो आरोना लोगोफोर नै दायो बिराद सान्दुं गोसाना नै सानानो बेसेबा काराखा आरोना लोगोफोर सान्दुं गोसाथारनि थाखाय आं दा फुनो हाथ'ला आरोना दाबायदियाव नोंथांमोना सोर बेफोरबायदि खेथि मावदो अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो बेफोरबायदि खेथि मावनायाव मा हासार होयो मा खालामनांगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर माने मिथियाबाबो जोङो गायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होयो माबायदि खालामनांगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नै बिराद मोजां जागासिनो आरोना लोगोफोर जोंहानिया नै माने बिबार बारखासिगोनानो आरोना बिजौआव नै बिबार लाख्रिबायानो आरोना लोगोफोर नै एकदम माने आराम जाजोब्बाय आरोना बिजौआ नै ग्लब जाजोबथारदो आरोना लोगोफोर नै गोलोमजोब्बाय आङो ना दुब्लि नायनो फैनानै खेथि मावदो नालाय नायनोथ' फैखानांगोन आरोना ओरैनो गायना दोनबाल' मा जानोसै मोसौ बोरमा हाबदो ना मा हाबदो ना अखा हानानै बुथाबदो ना मा जादो बेफोरखौ नायनो फैयाबा आरोना लोगोफोर नै गोलोमजोब्बाय आं बेसेबां सान्दुंआबो बिराद गोसाथार नालाय लोगोफोर आं दिनै गासैबो मैगं बारिखौ नायजोब्बाय नै गासैबो मोजाङैनो थिगैनो दंथ'यो आरोना लोगोफोर गोबां अखा हादोंबाबो जेबो अनिस्थ' जायाखै आरोना लोगोफोर जेबो डिफेक्ट जायाखै बिनि थाखायनो आङो दायो न'आव थांलायनोसै आरोना लोगोफोर इमान साफा जाना दोङो थारमाने आङो अखा हानानै बयासो जादों होनना भाबिदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जेबो जायाखै नालाय आं दायो थांग्रोनोसै आरोना न'आव लोगोफोर नै दुन्दियाफोरा बिराद साफा जादों आरोना दायो आङो थारमाने थांनोसै आरोना न'आव ओरैबायदि मोजां मैगंखौ नुनानै गोसोआ बिराद मोजां मोनबाय आरोना बिराद मोजां जादों एबार जोंहानि खेथि आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो फारसेनिफ्राय नायै न'आव थांनोसै आरोना बैथिंजाय माने आङो दायो गिदिंहैनो मोनाखै नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो दायो बिथिंजाय बार फैनाय बायदि बेलथाय दोङो माबा जोगोनार बे फांसेया बेलथायलायबाय मानि थाखाय बेलथायदोबा नै थाथ'लाय आं बेलथाय फांबाय थाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बे फांसेयाबो बेलथायदो मानि थाखाय बेलथायदो मिथिला आङो बारनानैसो बेलथायखो ना माखो नै जोंहा लेस्रिफोरा लोगोफोर एकदम माने मोजांथार जादों आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बुङो आङो आरोना माने मालायनि भिडिअआव माने गाज्रि कमेन्टफोर हरलाबायनानै बखिस्लाय बेफोरबायदि खेथि मावनानै जा आरोना लोगोफोर बिराद मोजां जायो आरोना माने न'नि मावनाय आरोना लोगोफोर न'आवनो माने लकेल मैगं थाइगं गायनानै जानांगौ आरोना लोगोफोर फाननायखौ सिमां नुलायनाङा आरोना लोगोफोर न'आवनो मावना जा होमबासो माने थाजा बोलो मोनो आरोना लोगोफोर नै बेफोर माखासे माने जा बेखिनि आरोना लोगोफोर आं दायो न'आव थांसै नालाय आङो माने गोजाननिफ्राय खनसे देखायबाय लोगोफोर माने एसे हाग्राबो रज'दों नालायथो ना गेजेर हाग्राखौ फुनो थिनदोंमोन बाबाय आं फुवासै आरोना लोगोफोर बाबाय आङो फुङाबो बिराद गोसा नालाय लोगोफोर आं दायो थाबाय थाला नै सान्दुं गोसाखायनो आङो बिखुंखौ खामजानो गिना जि खोबथेलायना लाना फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आं थांनोसै आरोना नै माने इमान माबा सामथायबो जासोदो नै दा आरो सोरबा बुंलायगोन आरोना आंखौ माने फंसे बाथ्राखौनो बुंनायखौनो बुंफ्लेबाय थायो बिदि होनलायसिगोन आरोना लोगोफोर माने बावलाङोलै माने होननायखौनो होनफ्लेंबाय थायो माने मानि थाखाय जायो बेफोरबायदि आं मिथिया आरोना लोगोफोर बानायखांनायनि उनावबो आरो बिदिखौनो होनफ्लांफिनो आरोना लोगोफोर माने जेखि थाङो इखिनो एखेखौनो मोनो नालाय माने एखेखौनो होनफ्लांबाय थायो आरोना लोगोफोर थेवब्लाबो एखे होनफ्लांबाय थानायनि थाखाय सरि लोगोफोर थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर नै माइ बारियाबो बेसेबां मोजां जादों आरोना लोगोफोर बियो नै ओंखारहांबायानो इसोरबो मार साफा आरोना मैगं बारिखौ माने माइखौसो नायनो फैदों होनना साननाङा लोगोफोर मैगं बारिया बेसेबा गोजानाव थाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो न'आव थांनो होननानै बिसिया गिदिंनानै फैबाय आरोना माइखौबो लोगोसे नायनोसै सोरहानि माइया साफा ओंखाराखै होननानै सानदोंनानै फैबाय आरोना ओमफ्राय नै जाबाय लोगोफोर कटिपुरा माइ आरोना कटिपुरा जोसा माइ आरोना लोगोफोर आं साइकेलजोंसो फैदो आरोना साइकेल माने न'निफ्राय बेसेबा गोजान जायो आरोना जोंहानि फोथारा एकदम मैगं बारिया बिराद गोजान जायो बिनि थाखायनो आरोना लोगोफोर सान्दुं गोसा गरमजों लाबजों फोथारनिफ्राय दासो जेन थेन न' मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मा जागोन मा मागोन मोनदोंहाय लोगोफोर सान्दुं गोसानिफ्राय फैनानै आरोना माने आङो कारजिखौनो थाइसे खाजि हाना जानोसै खोमाहाय जि मा जागोन मा मागोन मोनलायथारदोहाय लोगोफोर कारजिखौनो थाइसे हाना जानोसै आङो र' मा जागोन मा मागोन मोना कारजि जानो होननानै लोगोफोर कारजियानो गोरलै गोजासिनि
माने राथ'वाखैनो ना लोगोफोर रास्रिनायखौ माने जाखांजोब्बाय आरो ना जाखांजोबनायखौ दायो नै माबा गोरलै गोरलैसो दासो माने जाहांदो आरो ना बेखौ जाथ'वाहायो गोखा जागोन खोमा बिगुरैनो जाजायो आरो ना लोगोफोर थेवब्लाबो इयो माने एसे गोरलैद्राय आरो ना आं गोखैसो जानो लुगैदों गोखैसो जागोन नालाय बै सिङावलाय बाहाय माबा दोङो नै थाइसे एसे रानायबाबो बिनिखौ जाथ'ला आङो बै फांसेयाव थांनि र' इनो दासो गोरलै गोरलै जाफांदों लोगोफोर बिराद गोखै जानो लुगैदों आरो ना लोगोफोर गोखै जानो लुगैनानै नारें नागिरगासिनो आङो नारेङानो माबा गोरलै गोजासो आरो ना ओमफ्राय नैबे फांसेनिया माबायदि दङ नायनोसै आरो ना गाज्रि जानो लुगैदोंमोन आङो गोरलै गोरलैसो खोमाहाय नै राथ'नायानो जायाखै बिनियाबो माथो रानायानो गैया नै लोगोफोर ओरैबायदि माने नारें गोखै जानो लुगैबाय आरो ना लोगोफोर नै बानलु देना लाबाय आङो दा बानलु गोथां सावनानै देबाय संख्रिबो लाखाबाय नै एकदम माने बिराद एकदम बेसेबां गोखै जानो लुगैदों लोगोफोर होख्लायनोसै आरो ना जानाया जि खुदै गजोबलायबाय आंनिया लोगोफोर जि जानो लुगैखादो आरो ना माने मोजाङैबो लगायस्लाबलायलायलाहाय आङो ओरैनो जानोसै आरो ना संख्रिखौल' एसे लगायनानैसै नै जानो लुगैदोंना लुगैयाखै सोरबाफोर नै लोगोफोर ओरैबायदि यामि जानोसै आरो ना गोखैबाबो सान्दुं गोसाजों माने गोखै जानो लुगैनाय जादोंहाय लोगोफोर जि गरमखाना सान्दुंआबो गोलोमफ्रुलायनाय आरो ना ओमफ्राय दायो आं जानोसै आरो ना नै लोगोफोर सान्दुं गोसायाव गोखै जानायनि मजायानो बेलेगखा लोगोफोर गाज्रिसो नालाय गोखै आरो ना लोगोफोर नै फानलौखौ लायाखै सानगोन नै फानलुआ नै लुगैना होदो लोगोफोर सान्दुं गोसादो जि जानो लुगैनानै जाबायहाय आङो लोगोफोर बारा जाना खिन्थिबाय थाबा नोंसोरो लुगैगोन बिनिखायनो दसे दोनथ' दे आं जाग्रोनोसै आरो ना दसे थाथ' लोगोफोर आं जाग्रोनोसै दे लोगोफोर गरमदो बेसेबा जानानै सान्दुं गोसादो लाबोनानै गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि जाखाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि गोथाव जाखादो आयु गोखाया जि गोलोमजोब्बाय नै लोगोफोर आं लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो ना दिनै हाथाय साराय खैजोब्बाय आंनिया लोगोफोर ओरैबायदि जाखाबाय आङो ना बेसेबा गोथाव जाखादोंमोन आरो ना गोखै बानलु गोसा होनानै जि आराम जाखाबाय आरो ना संख्रि गोबाब होलायनानै आरो ना लोगोफोर जि गोथाव जाखादोंमोन आयौ हाथाय साराय खैजोबलायनाय जाबाय आङो ना गारनो अननानै गासैखौबो जाजोबथारबाय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय